गुबुननि थोंरों बदल लगाय बाक्सा बातायै सालब्रुमनो थुया जाया खलायै बिस्कांनि चंबारिवा कप्लाय खलायनानि बागै सामं खलाय दङ तिप्रा मथानि आदंर अबहायनो मांपलि कासै फायका सा सालनि फुंनि जराव 11 मान्दाय विधानसभाव खबजाक पूर्व देवेंद्र नगर ते शानং नवागो गामि आमसानि जत नक नगो थाङै तिप्रा मथानि ककपिर मुं पान्दा खलाय दङ अ पान्दाव थाङै मानजाखा 11 मान्दायनि तिप्रा मथा बदलनि ओङै बातायनाय बरम गोनां जोग सपना देबरमानो खबै गुबुननि TWF YTF तिप्रा मथानि आदं ते आदं जोग सं नरगै कासे पान्दावो मानजाखा और वो जिनर सब जनरल चेयरमैन बरमगंग दिनेश देबबर्मा ते बरो डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट तै सेक्रेटारी यांखै सेक्रेटारी तासिं सिनि लाइलियाना प्रेसिडेंट नुपुर देबबर्मा प्रेसिडेंट दीपाली सेक्रेटारी दीपाली देबबर्मा ते बरो ब्लॉक नि प्रेसिडेंट अमृता देबबर्मा तै मेंबर्स तै और वो सीनियर लीडर्स रो तै और आसुकजाक अक्रा चक्रा तै जतननो पाइप्ले हमजाक माते चौबानी जिबाय इलेक्शन गाना रेले हंकाइनो बीजेपी IPFT CPM और वो बिसिंग हाबलायै फ्लैग फुजालायो कतर सालायो अब उंनायनो ताम हिमान ले बरक ओ मानदायो बरक जितिया ओ जितियानि बागै नाय ओ मानदायो बरक भोट माया अब बुचिउइनो बरक अमा हाइकाय फ्लैग रक न फुजा द्रंगिनाय अमा हाइकाय सारिक रग खरां कतर कक सालायै सिगिरि सकर खलाय दंमोनि आव जों बुजिनानै नांनाय जारा सय बोखाबाय बुबाग्रानो हामजाक नायरो सय बोखाबाय फानजानि मारिनो हामजाक नायरो सय बोखाबाय तिप्रा सानो फियक सानानि तै यक सानानि मुसुंजाक नायरो तै सुखथाय बरा राजिनो तंथाय रि गलांनानि बुबाग्रानि हामजाक माने थानजानि मारिनि बिसिंति हिन तंनायरो बंनि ओ सिग्रि चक्र बंनि बाइक बाहिनी हिनतुन बं गुंडा बाहिनी माफिया बाहिनी न तै किरि उजुगलिया आबनि बागै गसारनानि मुसुंगो नरगनो फाइनाय 16 तारिखो फुं आइद्रब बनो नरक थांगै बुदिलाय जाजादि जों नगो मामि आको संया उइनो जों सिगां बुद दुवे आको उलो मामि संफाय मा जाव हनिनाय जों बुरि रगबो अमहायके बुद दिदि हनिनाय कबो मुंगारगो चिनि 3 नाम्बार तंगो चिनि आंध्र समारी ओ आंध्र समारी ओ बुद दुलाय जादि जे जागाव बुबाग्रा फियकनानि बागै तै थानचानि मारिनि बिसिंति खलायै बिनि साक सरि हामियापानो ओ जादो फना मुथां कलांनानि बागै बुबाग्रा ताक बाचाय फायगा राजाले राजानो राजानि वान सुकमा बेलायखे जुदा तै राजा बिनि प्रजारक न तंथायरि कलांनानि मुसुं जागो तै हामजागो बुबाग्रा सावो आनो रां बाय पाइमाया कुनु बैंक अफानो रां सापुक मायाखो जे बुबाग्रा न पाइनानि हिनसावो आव जों नुखा जखन बुबाग्रानो इंडिया गवर्नमेंट रिंखा बुबाग्रानो फायदि कक सालायनानि और तिप्रा मथासारा त्रिपुरा राज्यव और वो पूर्णराय बीजेपी क्षमता दंना हंकाय और तिप्रा मथाबे कक सानानि नांनाय हिनैनै बुबाग्रानो रिंखा बुबाग्रानो रिंगि नाय सामानि परे बुबाग्रा साका नरक इंडिया गवर्नमेंट इनराइटिंग रेडी नरक सयै रेडी ग्रेटर त्रिपुरा लैंड दिना हिनै नरक जदि ग्रेटर त्रिपुरा लैंड रिनानि हिनि सायांगाय कुनु दिनो नरक बायालेन्स थांबाया ग्रेटर त्रिपुरा लैंड दिनानि हिनै जों सै रिमानिया पियाबा रां हिनै रिमानो रां नों कय बस्ता नांगाबो सादि नि सापु बुबाग्रा जे साइ दंमानि कुनु बेंको से रां सापुक माया जे बुबाग्रानो पाइनाय गै ताइ रां प्रलुबन फुनुक नै बुबाग्रा आखियक गजानोबा गजालिया बुबाग्रा किन्तु गुबुनि नेता रखंगांगाय गुबुनि लीडर्स रखा आखियक गजायफान मांखामो बुबाग्रा महाराजा चिनि राजाले राजानो राजा प्रजानो मुथांनानि बागै बो अबस्थानि रांनि खियो गजालिया आबनि बागै बो एलेन्सो थांलिया तै छावो जारा बुद्धिजीवी शिक्षित समाज जारा छात्र सिंया हंगांगाय एকক बाबेनो क्षमता थांमानानो हिनि सामानि आव बुबाग्रानि ने आनि जतनि कक न खनावइनो अरब कासा कक नारका एलेन्स थांलिया ताबुक चिनि खलायताय तामो जों एलेन्स ता थांनि हिनि सालायमानि चिनि खलायताय ताबुक आंध्र सबारि बुदवै कप्लाय मा खलायनाय आ जागाना मा तंनाय बलाना
जों जेहेतु सामानि एलेन्स ता थांदि हिनि नाय आव बुबाग्रा ताबुक जदि एलेन्स थांलि आंगांकाय जों बुबाग्रानो गप्लाय खायनानि बागै आंद्र समारिओ पुट मारिलायनाय ताई बुबाग्रा अ कक बो चैलेंज खाय माने जे इंडिया गवर्नमेंट नरक नायदि आनो yang Greater Tripura leni in writing ridi himprukaria naidi Tripura saro busuk bu dikha oro Greater Tripura len hamjang nairo busuk songkha tong naidi 14 লক্ষ borok ni bisingo 13 লক্ষ borok bu dikha ni phunuk mana jat khlai vote didi ni nai nong thani kobok mung narugo aw oro jodi Greater Tripura len obongkha সংবিধানে 2 এবং 3 দ্বারা ও বুবাগ্রা Greater Tripura len ছানো পেবা বুবাগ্রা oro জাত দফা no hamjak mani bisingtibo देवो और वो राजा ही चाहिए और वो हिंदू मुस्लिम हिंदू क्रिश्चियन निन और वो हिंदुस्तानी निन और मणिपुरी बेबाग न हम जागो आपनी बाग और 43 ता सीट दिखा 43 ता सीट दिथानी जारा बांगाली बाहिरो बरबो ओ बुबाग्रानी दिमान न हम जाका जे अब संविधान मुताबिक बरक सानि मानु हिनै नाय बरक हामजाका हामजामानि बिसिंति क्लाइनो बरक नबो टीसीएफ गठन खायरिका टीसीएफ गठन खायरि माने परे अ 42 ता सीट 43 ता सीट रिमानि बिसिंगो आरो वानजै बतंगो थुरुक बसं तंगो मणिपुरी बतंगो अम हाइके प्रार्थी रिजा आं सानानि मुचुंगो जारा बांगाली मुस्लिम तंगाय रखनबो आं सानानि मुचुंगो যখন যদি গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড হয়ে যায় যদি গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ডের ভিতরে যারা বাঙালি ভাইরা আছে তাদেরকে কোনোদিন উচ্ছেদ করা হবে না তারা যখন গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড হয়ে যায় এই সময় গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ডেই থাকবে তাদেরকে কোনোদিন উচ্ছেদ করা হবে না আবো বুবাগ্রানি কক বুবাগ্রা ছাও গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড ওংফানো যারা বাঙালি হিন্দু মুসলিম তংনাই রগনো কোনোদিনও রখলাই রহগলা বরক গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড বিসিনো তংনাই जाबुक Tripura sab wansa hini tonglai mani haino a somoy ba atuino ungnai mane borok je tongma jaga borok arono tongnai hini samani bubagra aw phaidi जों अबो से वानसुकनानि नांनाय जिनि नेक्स्ट जेनारेशन नि बागै जों वानसुकनानि नांनाय जों कुसुं तंग थानानि गांकाय जों कमरिया अंगनानि गांकाय बुबाग्रानो लगिरिनानि नांगो तामनि हिमालय जों साइमानो जों 184 जन राजा राजतसानानि बंशधर हिन तंगायमानि ताबु गांकाय जों साइमानो 186 नम्बर राजा जिनि तंखो गोथां तंखो जों बेलायके कपाल काहाम ताबु बचिने हा बुबाग्रा गोथां तंखो राजमाता गोथां तंखो राजकुमारी सं खरंनि गोथां तंखो जों भंनि बिसिंति खेलाय फियक जागै मानखो अन्य जागाबो राजबंश तंगो जेमन केलकाटाओ कुस राजबंशी बरब राजानि बंशनो फियाबा बरख कमावै थांका अरय परय इंगै ताबुक जों कमानानि जागा थाङै दंगो अ कमानानि जागायाव थां फाइट बसाय तंगानि जागायाव ताबुक बुबाग्रा अबनो मुथांनानि हिनि फाइट तंगानि जरा जों जतनो बुजिलायै नाय बुबाग्रानि थानजानि मारिनि बिसिंथै ग्रेटार त्रिपुरा ल्যান্ড तुबनानि बागैनाय आंध्र समारि वो भोट दिनानि नांखा नरक अर जारा तंगाय रक जतनो आंध्र समारि भोट दिनाय आं साइमानो भोट दिया बतंखो बरंनबो कयै और वो कसांगनो भोट दी पास सिंगली आंगांकाय ताहनि कसांगनो भोट दिसिनानि और बीजेपी नो भोट दिसि पास सिंगाकाय ताहनि बीजेपी नो भोट दिसिनानि फाइदि सरकार गठन खायनानि थां दंगो चिनि चिनि त्रिपुरा मथा अरनो बुबाग्रानो भोट दिलायबाय सिदिनि नरक बकबक जाबायदि जानजानि ताखु बुखु आते सजनो आं अबसि सानानि मुजुंगो आव आं कग्रिवो नरनो आं जदि अरवो नरक भोट दिउइनाय नरक नंनि दायित्व पालन खाय आना जदि अरवो एमएलए नाम रहकांकाय आनि बो दायित्व तंग्रुगै थानाय नंनि मानथाय सक थायना नरकनो पुसुगैरि फायनानि आर आनि दायित्व तंगै थानाय विधानसभायाव थांगैनाय ग्रेटार त्रिपुरा ल्যান্ডनि कक सानानि ताय अ मानदायनि ताय तामो नां तेबो बाजेट गोबां तुबननि बागैनाय आं कक सानानि नरक जदि आमाहायके आन सुजुग रिखाय नंनि सुखे दुखे आं तंनाय विपदे आपदे आं तंनाय नरक और कुनु सन्देह ताख्लायदि आं भुमांगि आं सिओ बोसारनो बमाहायके हामजाक बोसा जेसक पानो बागथं 7 जन 12 जन पानो उंथुन अ 12 जन बोसानो केबनो खाजानि हिया केबनो फिकुनि हिया काय बुमा हामजागै मानो अमाहायकेनो जारा तंगो बुसानि बिसिं बुसानि बिसिङाव परा मानाय दङ बुसानि बिसिङाव खेतो अंखरना मुसुंजांनाय दङ जत बुसा तो समाया बाक्सा क खनाया बाक्सा गुवाट दङ हायफानो बुमाले क खनाया गुवाट हिया उंफानो माइ हामाके बुइनिफु
sa hamakai nijini po aboni bagino buma busarok no sawo ni dada ne bagi bo khati di sapru bo karya khaye ni bani bagi bo toni di nang simita sadi hini nai oma hai khlai buma oma hai kai kebono khajane kebon phiduni nya kai toriwo ar burui no siwo tokti tisano bahai ke kulugya purupa gaichari ama sano bahai kai kulugya purupa gaichari abo burui no bagaichari mano aboni bagai ang nong thani kogriwo ang buma hisebe ang buma ni hamjang mungri nai buma ni hamjang mungni bisingtei kebono khajani kebono phiduni hiya nang kachak nang khrang abo phaiglak abo ka bubagrani hamjak mani mari nang jesapan kachakpan khaitong ni khrangpan khaitong ni jesapan khaitong ni bubagrale tiprasa tikai tiprasa no nugo abo borok no nugo to phake to phano no hamjago bubagra omo haike samungtang tongmani bubagrani hamjak mani marini bisingtei khlainai जों jara warriors जों tongnai rok jara bubagrani sengkrak rok jottono bubagrani hamjak mano जों serengui mangkha hamjak ma जोंनो फोरोंका bomaka hamjak ma फोरोंका himale bubagra যখন স্কুল পরি tongnai rok no jara student kaham rok boro porinani rang posak kri hingka aro thangui chuba maro bubagra o nok huk bai jagui thangka nok huk tangmaya bigra raja bini nok tangmaya wati ti kalaijak aborong no bubagra nok tangui rimaro aboro bubagra phurungka bubagrani bisingti kheno जोंबो hamjak mani bisingti khlai जोंबो tabuke collection khainai जों jara bubagrani warriors rok iko oro rugi khorang tang thumlai nai thangi yaphai khoksa khongne yaphai rimarok mairung maikhai yaphai rimarok abo jottono bubagrani bisingti singgo जों abo agi kuno dino ama haike chubaya tabu hangkai bubagrani hamjak mani bisingti kheno जों bai जों hamjak lai malaikha जों bai जों gana ngai malaikha aboni bagi nai phaidi tebo thanjani marini bisingti khlai bubagra je sai tongmani 2023 buskani 16 tariko 1 last fight haregga to haregga jitega to jitega hin samani je bubagra phaidi bubagra no andro somare o bhodi oi jitiri chini obo chini silai bullet buya chini oro da bhlombai buya chini ostrom kan kayasi kongsase thangi nai 3 number o andro somare o botamo tibri oi nai जों भोट दिनानै से नों ती बुतामरि फुरुनाय सावन इंया सा पर्यन्त तायाकादे नों सावन दियाव ओइ भोट दिखानि तांगै सिमे फाइगांकैनि नि भोट कागला आबुनि बागै नरक ती बुतामो सिन्दी ताइ सावन बंगनाय आ समय नरक भोट नंग भोट पवित्र भोट नंग कथार भोट नरकनि नंगनि अधिकार अ भोट भोट दिलायै जय जुक्त खाइ रहदि हेनि नाय बुबाग्रा नि जे थानजानि मारिनो पास खाई रह देहनी नाई नंग थानी कबंग मंग नारुगो ताई कग्रिवो नरगय सुखे दुखे सब समय न तंगनाय हिनि कग्रिवै न आनि ककिसे सामारो न मुथाका हामबाय जतन खुलुमबायका।